जोंनि जिहेतु जों नुबाय ससियेल मिडियायाव दायो बर'नि आरनायखौ लानानै माखासेया बेबायदि मोनसे सस्थिया राजनिति खालामदों नोंथांमोना मा बुंगोन बे समाव? गिबियावनो खुलुमबाय। दा बावैसो जोंनि बर' हारिनि गोथार सिनायथि आंगो बे आर'नाइखौ लानानै जा भिडिअ ओंखारदों, सावगारि ओंखारदों, बेखौ आंबो नुखांबाय आरो गोबां बर'फ्रा बेखौ नुबाय। आरो बेखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनदों जे जि आर'नाइखौ जोङो गोबां नाजानानै बेखौ जोङो जि.आइ.टेक मोनदों। बेजों लोगोसे मोननैजिसे आइटेमफोरखौ जोङो मोननो हादों। जोंनि दानि सरकार बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जा बे हाबाफारिया जालांबाय जि.आइ.टेक मोननायनि, बेनि थाखाय आङो आरोबाव बिथां प्रमद बर'खौ साबायखर बावदों बेबायदि हारिनि थाखाय मोजां खामानि मावनायनि थाखाय। दायो जा आर'नाइयाव राजखान्थि हान्जानि मोननै राजखान्थि हान्जानि बे सिम्बल होनानै जा फोसावदों, बेयो जोबोद मुगैथाव जादों, जोबोद गाज्रि जादों। आं दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै बेखौ सोंखारिदों जे बेबायदि जानाङा। जे आर'नाइया जाबाय जोंनि बर' हारिनि जोबोद आंगो सिनायथि, गोथार आरो मुंदांखा। बेखौ जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोर, जोंनि आसामल' नङा, दुलाराय भारत हादर आरो गुबुन हादरावबो बे आर'नाइखौ मिथिबाय दायो बे बर'नि मोनसे सम्पद होननानै। बेखौ माबा मोनसे राजखान्थि मुलाम्फानि थाखाय जुदि गावआ बाहायोब्ला, बबेबा मोनसे राजखान्थिजों मोजां होनजानो, माबा मोनसे खाबु मोनजानो जुदि बेखौ बाहायोब्ला बे गनायथाव नङा। जों साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै बेखौ सोंखारिदों आरो बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो जायफ्रा खालामदों बिथांमोना नै दिनैनिफ्राय लानानै 21 जुन, 22 जुन, 23 जुननि गेजेराव बिथांमोना निमाहा बिनांगौ बर' हारिनि सिगाङाव। होमब्लाना जोङो बिथांमोनखौ गुबुन राहा लानायनिफ्राय जोङो जानगारना थागोन आरो बिथांमोनखौ जोङो निमाहा होगोन। बे खामानिखौ बिथांमोना थाबैनो मावनांगौ। आरो आं बेखौ खावलायदों, जा जालांबाय उननि खेबफ्राव जाहाथे रावबो बर'आ बा गुबुन हारिया बेखौ खालामा। आरो बेबायदि जुदि खालामदावोब्ला बियो मोनसे खालामबाय थानाय बेबायदि जालांगोन, बर' हारिनि थाखाय मुगैथाव गाज्रि जालांगोन बियो। बेखायनो आं खावलायदों रावबो बेबायदि हारिनि सार्थआव आघात होनाय बेबायदि खामानिखौ मावाब्ला मोजां।